Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेल फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय दे लोगोफोर दा जोंहा लोगोफोर ग्रेड 4 नि जोंहा गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैलेदों दे लोगोफोर आसामनि साख्रि बियो दा बे पस्टआ जाहैबाय नोंथांमोननियाहाय APSC नि आन्दारावहाय नोंथांमोना ग्रेड 4 साख्रि मावनो मोनगोन दे लोगोफोर दा जों बारा गोबाव खालामो जों लोगोफोर जों अफिसियेल नटिसखौ नायगोन दा जोंहा बेवहाय टटेल 20 जन ल' पस्ट दं दे लोगोफोर बेनिफ्राय माखासे केटेगरि वाइज रानना होदों नै बेवहायनो नायनानै लादो बेनिफ्राय बिनि अनलाइन एप्लाइआहाय दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन दे लोगोफोर बेनिफ्राय बिनि अनलाइननिफ्राय लास्ट डेटआहाय नैबे 9 तारिख अक्ट'बरसिम थागोन दे लोगोफोर ओमफ्राय स्केल बेखौ नायना लादो नै 12,000निफ्राय स्टार्टिं जागोन होननानै 52,000 मोननो हागोन पार मान्थ बेनिफ्राय ग्रेड पे एक्सट्रा दङ बेखौ नायदो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननि एलिजिबिलिटि क्राइटेरियाहाय जाहैबाय नोंथांमोना सिटिजेन इन्डियान जानांगोन ओमफ्राय नोंथांनावहाय बेवहाय पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट बिदों लोगोफोर दा बे थानांगोन बेनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थानांगोन ओमफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसनाहाय नोंथांमोनावहाय बेवहाय मा बिदों क्लास 8 नोंथांमोना क्लास 8 निफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर क्लास 8 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना SSLC 12 पाससिमल' हागोन दे लोगोफोर क्लास 8 निफ्राय डिग्री पासफोराहाय बेवहाय एलिजिबल जानाय नङा दे लोगोफोर बेवहाय मोजाङै नाय नोंथांमोना गोसोआव लाखि लिरनानै होखानो बेवहाय रोखायैनो बेनिफ्राय लोगोफोर एज लिमिटखौ नायदो 18 इयार्स जाथारनांगोन बेनिफ्राय 40 इयार्ससिम नोंथांमोना हागोन ओमफ्राय माखासे एज एलिजिबल होनाय दङ बेखौ नायनानै लाबानो जाबाय दा बेवहाय नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेस एग्जामाहाय माबायदि जागोन जाहैबाय स्क्रिनिं टेस्ट जागोन फार्स्टआवनो दा बेवहाय मोननै टाइपनि एग्जाम लागोन जाहैबाय दा जेनेरेल स्टाडिज MCQ टाइपनि फैगोन कुइसनाहाय साबजेक्टआ बे साबजेक्टआ नैबाव नायदों एरिथमेटिकनिफ्राय 20 मार्क्सनि फैगोन जिके आसाम स्पेसिफिकनिफ्राय 20 मार्क्स रिजनिं दङ लोगोफोरनि 20 नाम्बारनि ससियेल साइन्स दङ 20 मार्कनि ओमफ्राय साइन्स दं 10 नाम्बारनि एलिमेन्टारि इंलिश दं 10 मार्कनि दा बेवहाय मा क्लास लेभेलनिफ्राय दानाय जागोन जाहैबाय नोंथांमोननि कुइसनखौहाय क्लास 6, 7, 8 लेभेलनिखौ दाननाय जागोन दे लोगोफोर कुइसनाहाय बेनिफ्राय नोंथांमोना 2 आवार्स नोंथांमोना टाइमिं मोनगोन एग्जाम होनो थाखाय ओमफ्राय 100 मार्क्स जागोन टटेल ओमफ्राय फेज 2 जोंहा इन्टारभिउ टेस्ट जागोन जाहैबाय बे एग्जामावहाय मोजां नोंथांमोना काट अफ थाङोब्ला मेरिट लिस्ट फैनानै नोंथांमोनखौ इन्टारभिउ लागोन जाहैबाय 1:5 लेंहरगोन दै लोगोफोर बेवहाय बेबायदि बिथांमोना फोसावना होखाबाय दा नोंथांमोना माखासे अनलाइन एप्लाइ प्रसेस खालामनाय समाव एप्लिकेसन फिस होनांगौ दङ दा नोंथांमोना बेखौ अनलाइन एनि क्रेडिट कार्डजों नोंथांमोना दाननो हागोन दा बेवहाय अल केन्डिडेट्स लोगोफोर 47.20 नोंथांमोना दाननांगोन दै लोगोफोर पेमेन्टखौहाय दा एग्जामिनेसन सेन्टारखौ नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर क'क्राझारनियाहाय मा जायगायाव जागोन जाहैबाय एग्जामिनेसन सेन्टाराहाय बङाइगाव चिरां धुबुरी गवालपारा क'क्राझार एन्ड साउथ सलमारा मानगासार बे होनाय जायखौ जागोन जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनिया दा बेनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालामदो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानैल' गालाङो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ गोबाङानो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना फिउचारावबो बेबायदिनो गोदान इम्परटेन्ट लेटेस्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो दा बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल